मालाय मैथा सायदों ओमफ्राय सासे जयेन जाफैबावबाय ओरै नाहरनाय साल'नि एसे मामाया Rimi Ipsnanaw Yang lasim ओरैहाय ना एवदों ना गोथां मोनथ'वाखै मोनहां जाबाय बेयाव मोनखानाय ना কি করলি হিসাবটো बे ओंखाम नामा बे लाब्रा खोमा ने ओमफ्राय बे बेदरमोन नामा ओइ अमा बेदर मोनखाजोब्बाय एकदम जाथावथावनो दङ मैथा नै मैथा बाथोन होनो नागिरदों ayo मा बेलाय गिलु बालुलाय मानसियानोथ' सोरमोनलाय ओरै नाहरनाय नानि ओरै नाहरलाय ए गिथाव बादावनो गुमै जाबाय ओमफ्राय माबायदि गोथावना थावा बिदिनो दंना रमारिनिबो संदों होनबा दे हा दासो नुदों दा आं एकदम सोलाबाखै न'आवबो फुजा खालामबाय ना नै नोंसोर जाखांबाय आयंमोना जाखांबाय ओरैहाय आयंमोना जाखांबायनो मादै आयं दङ नोंहालाय मा जौ ना दै बेलाय गथ'आलाय जौ सोलोंदों नामा ब्रा हा जामिफ्रा खोबथेबायसो हनै रमारिनि गोजा नामा आलासिफ्रा ए आसलफ्रा होबाय जानाया माने जाबायना नोंबो जादोंथ' लेंहरगासिनो र' थांगोन आं दहाय फुङाव जादों बिथै बिखाजों बेयाव जानाया ज' जानायानो दहाय जायाखै दा जाथ'ला नांला आबायखौ नांगौ एसे दे लोंदो होमबा फैगोन फुजा होदोंमोन ना न'आव फैगोन र' फैगोन हा होखांबाय जोब्बाय आबौआ जाबाय आबौ दे जादो दे गावनि गामिनि लोगोसे जोंनि गासै बिहाव बा बिमाय बिबोनाय बियादै गासैबो नुजाफैनानै बिथांनि न'खराव जोङो गाजा गोमजायै जोङो बे गावनि जिथु शुभ जिथु कर्म बा बैसागुखौ लोब्बा लाफानानै जोंखौ दिनै जाहोनाय लोंहोनाय खालामदों बेवहाय जों गोजोननाय थादों दा बिथांनि सायाव जोंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया दा बेवहाय रायजो राजाफ्रा बयबो निस्सय गोजोननाय थादों आं बेखौ बिथाङा सिगाङाव साख्रि मावोमोन सासे आर्मि हिसाबै बिथाङा आजिरा दा मोनबाय बिथाङा बेखायनो आजिराजों लोगोसे बैसागोखौ फोरबो खुंनायजों लोगोसे ज' गावनि जाथि खुरमाखौ माने मोनसे आयोजनजों जाहोनाय खालामदों बेनि थाखायनो जों बेवहाय नुजाफैनायजों लोगोसे आरो बे गामिनिनो गासिबो रायजो राजाफ्रा निस्सय गोजोननाय मोनदों बा जोंबो जाथि खुरमाफ्रा गोजोननाय मोननाय जों फोरमायदों बेनि थाखायनो जों बे उत्सबआव नुजानायनि थाखाय हयथ' निस्सय न'खरनिफ्राय फंसे बुंनो हागौ जाबाय ना ओंखाम जाबाय दे जादो
बाजै आंनि बाजैनि बिमा आइ ओमफ्राय आब' बाजैनि बिदानि हिनजाव आब' बाजैनि बिबाजै जाबाय नो बिसोरो ओमफ्राय इसोरबो माबानि गुमै ओइ सासेनि उन्दैनि ना आं मिथिबाय ओमफ्राय नैबे सासेखौ उन्दैसिन आरोबाव उन्दैसिनबाव बरिया दे जादो दे जाबाय था दे जादो नोंलाय ओमफ्राय बोरै आइखौबो एसे मोजां लानोसै र' आइखौ लाबाय लाबाय दे जादो बेदरा मा बेदरमोनलाय बाजै अमा दाउ लकेल मैथाजों नाथुर अमा बिबुखा ना मेरला थाइबें हानाय दंबावो नायलाय सातनि दंबावो थाइबें जाबाय बरिया मोनब्रैसो आइटेम दंना नै नोंस्रालाय ओंखाम जाबाय दे मादै दे जेबो नङा नोंसोरखौ एसे मोजां नुथारदां जानायखौ औ गावदां महराबो मोजां ना मानसिफ्रा गुफुर बोरैबा एखे स्टाइलनि ओमफ्राय बे सोर थुब' ना सोर थुब' जाबाय ने फंबाय गोथाव दे अक्ट'बराव बेनिफ्राय आं 2025सिम दा आं 22 इयार्स सार्भिस मावनानै फैदों दा हाजिरा लाबाय ओमफ्राय बिनि थाखायनो आं एसे गामिनि न'खरनि जाथि खुरमाखौ एसे इन्जय खालामहोदोंमोन आरो बेखिनियानोसै बैसागोनि मुङाव जाबाय दे आखाइ खबदो रायजोफोर आखाइ खबदो बरिया जाबाय सोमावसिं मिक्सार ब्लग चेनेलाव आं दिनै आं बरायनानै लानाय जाहैबाय दा दिनै आङो माख्रा फाथुगुरि गामियाव आंनि बिबोनां बे बिबोनांनि न'खराव आं दिनै फैनाय जाहैदों नामखौ कुमार बसुमतारी आंनि बिबोनांनि नामा आरो आंनि बिनानावा जाहैबाय लाइला बसुमतारी दा बेवहाय आङो बिथांनि आयजनाव आं दिनै नुजाफैनाय जादों आरो आंनि बिदा फंबाय गासैबो बिजावजालि बा गामिनि जाथि खुरमा बिहाव बिखुनजो जानाय गासैबो नुजाफैनाय जाहैदों दा बेवहाय दिनै जोङो गोजोननाय फोरमायनाय आंनि बेक्तिगत जोंनि बैनायनि जिथु हाबाफारि बे हाबाफारियाव आङो बे हाबाफारियाव आं जोबोद गोजोननाय मोनदों बेनिखायनो दिनै नोंथांनि जिथु चेनेल बे चेनेलनि थ्रुयै आं फोरमायनाय जाहैबाय दिनैनि हाबाफारियाव जाहाथे बयहाबो गोजोननाय थादों होननानै आङो दिनै बे रायजो राजाखौ आं गोजोननाय फोरमायनाय जाहैबाय बैसागोखौ लोब्बा लाफानानै लोगोसे प्लास आरो बैनायनि जिथु जिनाखि हाबाफारि बे हाबाफारिया दिनै जोबोद गोजोनै साक्सेस जादों आं बेखौ गोजोननाय मोनदों बिनि थाखायनो आं दिनै नोंथांनि एप्रिल सोलिनायाव आं फोरमायनानै आं दिनै आंनि बुंनायखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय गोजोन्थों